इयुथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा ग्रीन मिशन लादोंमोन दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा साबेसे इयुथ दा दिनै साबेसे जयनिं जानाय इयुथ्सआ बेवहाय इंगेज खालामगो जिर' जे नोंसोरबो मावनानै लादो बिनि मुङाव नोंसोरो प्रमोद बर'नि 1% हरग्रोनो नांगोन होनना 1 बोसोरनिबो बारलांबाय प्रमोद बर'जों सावरायो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनैहाय भिडिअ होआबा लाबोआ सानदोंमोन फुङावनो जेब्ला सिखारना नायोना आङो फेसबुक पेजाव हाबग्रोनानै नायो खौरां बिजोङाव सोर मा बुंदों आरो मा बुङाखै बावहायनो ग्रोबनो दुफां बर' होननाय मोनसे फेसबुक बिगोमा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दे UPPL नि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंदों प्रमोद बर'आ इयुथ्सफोरनो मा होगोन मा खालामनानै होगोन बिथांमोननि मिशन भिजन बिराद सुपार गुड आं बेखौ बाख्नायो मानिदों आरो नैबे रुंगुल बर'आ बिराद थिफुदला खौरां बिजोंफ्राव फैनानै बाथ्रा बुङो मानिदों येस आंनिख्रुइबो बियो बिथाङा लेखा गोरों आं बिखौ मानियो 100 बार जों लेखा रोंखाया बा माबा मोनसे गैखाया आं बेखौबो बुंगोन दिनै बियो जोंनिख्रुइ लेखा गोरोंसिन नाथायबा थिउरिल' थानानै नों मा जानो रुंगुल बर' प्रेक्टिकेल नांगौ मानसिनो प्रेक्टिकेल नांगौ जाय मानसिया थिउरिखौ लानानै थिफुदला खालामो बे मानसिया बारा गोबाव लास्टिंबो होआ आरो बे मानसिया गोबां अलखदावबो गोग्लैयो प्रेक्टिकेलखौ नांथारगौ जाय खामानिखौ एकदम खुद गावनो खामानिखौ मावथारनो मोनो थिउरिजों लोगोसे अनलि थिउरिल' लानाया जेबो खामानि होआ रुंगुल बर'आ बुंदोंमोन हाग्रामानि सायाव बा BPF नि सायाव नंगौना नङा गोबां बाथ्रा माने थगायनानै जाख्ल'बाय माबाय XYZ मिडिया स्टुडिअ थांनानै बिथाङा प्रेस मिट बा बायदि रोखोम होयो नाथाय नैबे सासे सोद्रोमाया फेसबुक पेज बिगोमाया बिनि सायाव मा बुंदों गावनि गारिखौ फानलायनानैब्लाबो माने मा हरनो नागिरदोंमोन रांखौ हरफिननोसै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों होनबा बेसेबां लासिंसिं रुंगुल बर'खौ जों रोङा होनना बुङा गोरों बहुद बाथ्रा बुंनो गोरों जेब्ला UPPL आव थाङाखैमोन अब्लानि समाव BTR नि दानि CM प्रमोद बर'नि बिसिखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन नोंथाङा पलिटिक्सआव हाबदों थिग दं आं मानिदों नाथायबा बिसि बा बिनि फेमिलिखौ लानानै बाथ्रा बुंनांगौनि नोंथाङा सोर बिथाङा बबे पार्लाराव सोयो बबे मायाव सोयो बिनि बाथ्रा बेखौ लानानै बाथ्रा बुंनांगौनि दरखारबो गैया बिनि हिनजावा पलिटिशियान नङा नंगौना नङा बिनि बिसिया पलिटिशियान नङा सानसे समाव रुंगुल बर'आ बुंदोंमोन प्रमोद बर'आ बिखौ इदि बबे पार्लाराव सोयो आरो प्रमोद बर'आ बबे स्कुलाव सोयो बिनि गथ'खौ बेखौ लानानै बाथ्राखौ बुंदोंमोन लाजि रोंगोन ना रोङाथाय रुंगुल बर'आ एक्चुअलि बेफोरबायदि मानसिया लाजिनोबो रोङा दै माने लाजिनो रोङा लाजिनाय थायोब्लाना बेफोरबायदि खामानिखौबो मावनाय नङा रुंगुल बर' फंबायनिसिम आं जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया जाय हक सानै हयै खामानिखौ माव UPPL आव नोंथाङा दङ पलिटिशियान नोंबो सासे नोंथाङाबो मोजाङै खामानिखौ मावलांनोखौ नाजा रायजो राजानो जिखिनि खोथा होनानै दोनदों नोङो बेखौ मावफुंनो नाजा नोंथांनिसिम आं बारा बाथ्रा बुंनो सानाखै खारन नोंबो उन्दैसो नोंथाङा बिक्रमनि सायाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिक्रमा XYZ कास्टमा XYZ सैमा फाग्लाफोरबायदि सोंनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय नोंथाङाबो सैमा फाग्लाफोरबायदि गेजेर ससेयाव बे मालखौ मोनिनि फाग्लाफोरबायदि सोंदोंमोन रुंगुल बर' फंबाय नोंखौ बारा बाथ्रा बुंनो सानाखै आङो नों बारा गोजाननि मानसिबो नङा आंनि खाथिनिनो नोंथांनि बाथ्राखौ आं बारा बुंनो सानासै दा फैफिनदो नैबे प्रमोद बर'नि बिथांनि सायाव माखासे बाथ्रा बुंनोसै UPPL नि सायाव दै नैबे फंबाया मा बाथ्रा बुंदोंमोन एसे खोनासंनानै लानो माने जोबथारनायाव होगोन आं बेखौ
काट खालामनानै होनानै होगोन दे सफा सफानो जेनेबा प्रमद बर'नि सायाव रंगलनि सायाव मा बुंदों सफा सफाब्लाबो 1-2 मिनिटसोब्लाबो होनानै होगोन थ' बाथ्राया जाहैबाय मा UPPLआ बा नैबे जोंनि बिटिआरनि CM दैदेनगिरिनि खोथाखौ लानानै बाथ्राखौ लानानै नैबे फंबाय दुफां बर' फंबाया मा खालामदोंमोन अनलि बोसोरनैनि सिगां 2000निबो बारा इउथ्सफोरखौ बा लाइमोनफोरखौ UPPLआव सोदों नाथायबा दिनै नैबे दुफां बर'खौ फोथायनानै गोबाङानो क'क्राझार जा चिरां जा बाक्सा जा उदालगुरि जा बावहाय हाबदोंमोन UPPLआव मोनसे लाइमोनफोरा गोबां समस्या गोग्लैनानै थायो बेकार जेंना नंगौना नङा नङाबा बेफोरखौ सुफुंगोन होननानै बिथाङा खोथा होदोंमोन जाहैबाय दा बे खोथाखौबो दिनैहाय दानि खुंथायाव थानाय मस्ट पावारफुल UG ब्रह्ममोन प्रमद बर'मोन गबिन्द बसुमतारीमोन आरो सोर लिडारफोर दंना बै सुबुंफ्रा बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बै लाइमोन बेकार जेंना इउथ्सफोरखौ माने खोथा होनानै खोथाल' दोननायफोरबायदिखौ जों खोनानो मोनदों आरो जों मेगनजोंबो नुदोंबो जायनि जाहोनाव नैबे दुफां बर' फंबाया UPPLनिफ्राय रिजाइन होनो गोनां जादों मानो बावहाय गोबां बाथ्रा हाबनानैबो दं आरो ओरैनो मानसिफ्रा दा जायफ्रा पावाराव दङ पावाराव थानाय सुबुंफोरजों थाफानोखौ लुबैयो बयबो लुबैयो आंबाबो लुबैयो नाथायबा नांगौबा संख्रिजों जानानै थागोन आं बे प्रमद बर'नि थगायसुला आरो UG ब्रह्म थगायसुला बिसोर आरो गबिन्द बसुमतारी नाम्बार 1 गाद्दारि जाथिखौ एकदम अलखदाव खोख्लैग्रा खोथायावल' मोजां बाथ्रा बुंनानै सिङाव सनस्रा बाथ्राखौ लाबोग्रा बिसोरखौ थैनोबो फोथाया आं दाबो बुङो आवगोलबो बुंदों पार्टी हिसाबै आं थिग दं आं बाख्नायगोन नाथायबा प्रमद बर' नाम्बार 1 UG ब्रह्म नाम्बार 2 नाम्बार 3 गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनाव जिबनावबो डेभेलप उन्नत खालामनो हाया बर' जाथिखौ खारन बेकार जेंनानि सायाव जेबो उन्नत खालामनो हाया सान्ति फैदों होननानै बुंफ्लाबाय थायो खुगायाव माबे बिथिङाव सान्ति फैदों सोर सान्तियाव दङ माबोरै सान्तियाव दङ जोंनि खोथाखौ बाद दोन दिनै दखान बाजारे साजारे गिदिंनानै जाग्रा जायफोर बिजनेस मावग्रा बिसोरनो असान्तिसिनाव दङ दुनियानि जोबथा गाज्रि असान्तिसिनाव दङ नागिरनानै लानि दुफां बर' फंबायनि माखासे मिलौदो राव बाथ्रा बुंनायखौ माखासे 1 बोसोरनि सिगां जे प्रमद बर'नि मुं लानानै बिथाङा थोनदोंना थोनाखै आं बेखौ मोनथिया नाथाय रंगल बर'आ बिथांनि मा मोनथिया आङो बिथांखौ रंगल बर'आ प्रमद बर'नि नाम लानानै जे आंनि खाथियाव फैबाय जे प्रमद बर'आ नोंसोरनि जेसांखिनि इउथ जयनिं खालामबाय बिथांमोननि मुङाव एसे स्कुल रिपेयारिंनि खामानि हरसिगोन ओंखायनो जे नोंसोरबो मावनानै लादो बिनि मुङाव नोंसोरो प्रमद बर'नि एसे % हरग्रोनो नांगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंफैबाय स' बिथाङा बुंफैनाय लेखायै आंबो बिथांखौ एज ए असे बिदा हिसाबै बिथांखौ फोथायनानै आङो माखासे लोगोफोरजों रायलायनानै जे रंगल बर'नो जोङो रां पारसेन्टनि मुङाव लोगोफोरनिफ्राय खांनानै बिथांनो हरनाय जाबाय दिनै 1 मास बारलाङो 2 दान बारलाङो 3 दान बारलाङो नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोना जागोन जों दिनै 1 बोसोर जाबाय बारबाय थेवबो फिथाइया थाया नङा होमबा स' माखासे गोलाव सम बिथांनि न'आव थाङो जोङो बिथाङा नाथाय जेबो रेसपन्स होआ नाथाय फिथाइया थाया प्रमद बर'आ बे खोथाखौ मोनथिया नाथाय नोंथांनि मुं लानानै जे बिथाङा रां लांदों अबियसलि जों नोंथांनि मुंखौ बेवहाय लानो गोनां बाध्यता जागोन हयथ' नोंथाङा जुदि नङा सानदोंब्ला बिथांनियाव सोंनानै नायनो हागोन दिनै आंहा जेबो लामा गैयैलाय दिनै माखासे
जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रंगुल बर'नो हरबाय दायित्वआ जाबाय आंहा थाबाय नङा होमबा रेसपन्सिबिलिटि आंनि बेखौ आङो खालामथारनांगोन जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै बिथाङा जे इयुथ्सफोरखौ थगायबाय बा प्रमोद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय बे जोबोद इनाय जादों दिनै बिथांनि न'आव थाङो जोङो फुङाव थाङो बेलासे थाङो नाथाय बिथाङा जेबो रेसपन्स होआ अनलि जागोनल' बिदिजों बोरै सोलिनो नङा होमबा एथबां गोरिब गोरिब न'खरनि मानसिफोरनिफ्राय जे बिथाङामोना रांखौ जगार खालामनानै हरबाय सोरबायाबा अमा फाननानै हरबाय बा सोरबायाबा सुदनि लानानै हरबाय दा बिथा खामानियाबो जाया बिथांमोननो सुद सुख'बाय थानांगौ नङा होमबा बेसे क्रिटिकेल बिथांमोननि थाखाय राङा गोबां नङा जानो हागौ नाथाय जों गोरिब न'खरफोरनि थाखाय बेनो राङा गोबां थ' बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजांमोन दा बिथांमोनजों सावरायसेयावबो जायियाव दिनै आं सासे UPPL नि एसे मावथि हिसाबै खामानि मावबोनाय हिसाबै आंहा दायित्व दङ स' बिथांमोना आंखौसो हमगोन नङा होमबा बेखौलाय बोरै हमबाय थानो हरग्राया आंसो नालाय स' जेबो अपसन मोनिलाय आङो बिथांजों सावरायबाय लास्ट जे रांखौ मुलखौ घुरायनानै होदो होआब्ला आङो रिजाइन होनोसै बिथाङा सम लायो नाथाय जाया सम लायो नाथाय जाया ओंखायनो लास्ट अपसन आंहा जेबो लामा गैला जे आं UPPL निफ्राय रिजाइन होनोसै जे खामानिनि मुङाव जे फैसा लादोंमोन बेखौ आङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै आरो नोंथांमोननिफ्राय रांखौबो जोंनो नांला नांगौब्ला आं आंनि गारि फाननानै मा फाननानै आङो बिथांमोननो घुरायफिनगोन आङो बे खोथाखौ बुंबाय नाथाय रिजाइन होनोसै होनना बुङोब्ला बिथाङा जेबो बुङासै जेब्ला आङो रिजाइन जे लेटारखौ गथायबाय होबाय बिनि उनावसो बिथाङा जे दुफां बर'आ जे आंनि मुंखौ लानानै जे प्रेस मिट होमारसिगोन बेखौ बिनानै बिथाङा लगे लगे जे आंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय नाथाय मानो रायजो राजाफोरा जुदि सैथो नङा सानदोंब्ला जुदि प्रमोद बर'आ जुदि सैथो नङा सानदोंब्ला बिथाङा लगे लगे आंनि एकाउन्टाव मानो ट्रेन्सफार खालामखो नोंथाङा बिनि सिगाङाव सोंनानै नायनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां सैथो नङा दिनै आंहा आंनि माखासे लोगोफोर दङ दिनै प्रुफ होनो हायो बिथाङा मानो थाखाय आंनो बिथांनो जे रां हरनाय बिनिबो प्रुफ दङ आरो बिथाङा जे आंनो हरफिननाय दाखालि रिजाइननि उनाव आफ्टार रिजाइन लगे लगे बिथाङा आंनि एकाउन्टाव जे ट्रेन्सफार खालामबाय बे आंहा प्रुफ दङ थ' बेबायदि पार्टियाव आं बोरै खामानि मावगोन नङा होमबा आंथ' माखासे लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन ना थ' फार्स्ट रिजोना बे जाहैबाय दा सेकेन्ड रिजोनानो जाहैबाय जे दिनै UPPL आव खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय प्रमोद बर'जों खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय नाथाय बिथांनि जे इन्सट्राक्शनाव बिथांजों खाथि खाला थाफानाय जे सानैसो लिडारनि जे इन्सट्राक्शनाव जोङो माखासे इयुथ्सफोरखौ बिथांमोननि थिननायाव अल BTC नि इयुथ्सफोरखौ जोङो जइन खालामनानै होनाय जादोंमोन more than 2000 प्लास इयुथखौ जोङो जइनिं खालामनानै होबाय मालाबा क'क्राझाराव खालामो मालाबा बिथांनि चन्द्रपारा रेसिडेन्सआव खालामो मालाबा पार्टी अफिसाव खालामो मालाबा रङियाव खालामो मालाबा तामुलपुराव खालामो मालाबा अदालगुरि बिदिआव खालामो थ' बेबायदिनो माखासे इयुथ जइनिंखौ जोङो खालामबोदोंमोन स' इयुथ जइनिं खालामबोनायनि मेन जे एजेन्डाखौ जोंनो जे होदोंमोन मेन जाबायानो जाबाय इयुथफोरखौ जोङो जे बिथांमोननि बुंनाय लेखा बिथांमोननि इन्सट्राक्शन लेखा जे इयुथ्सफोरनि मुङाव जे मिशन जे स्किमफोरखौ इयुथ्सफोरनो होनाय जागोन जे बिदि बुंनानै इयुथ्सफोरखौ जइनिं खालामनो होनाय जादोंमोन स' बिसोर बिथांमोननि बायदि जे इन्सट्राक्शनखौ लानानै जोङो माखासे इयुथ्सफोरखौ दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमोद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय बयबो इयुथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन गसंथानो हागोन बे बाथ्राखौ बिथाङा प्रमोद बर'नि जे बुंनाय लेखा बिथांमोननि साखाथि फाखाथिनि जे बुंनाय लेखा जोङो माखासे इयुथफोरखौ जइनिं खालामनानै होबाय खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय प्रमोद बर'जों सावरायो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया दिनै इयुथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा ग्रीन मिशन लादोंमोन दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा साबेसे इयुथ दा दिनै साबेसे जइनिं जानाय इयुथ्सआ बेवहाय इंगेज खालामगोन जिर' थ' दिनै इयुथफोरखौ जे इंगेज खालामनायनि खोथामोन जिउ राहा दानायनि जे लामा होनायनि खोथामोन बेयो टटेलि फेलुर थ' बैबायदि हानजायाव बैबायदि गभर्नमेन्टआव थानानै आं बोरै खामानि मावगोन जाय लाइमोनफोरखौ जोङो खोथा होनानै जाय आंनि
फंबाय बिनानावमोनखौ आदामोनखौ जे खोथा होनानै बा आंखौ फोथायनानै बिथांमोना दिनै पार्टियाव फैदोंमोन आंनि लोगोफोरखौ फोथायनानै दिनै पार्टियाव फैदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जुदि जों जेबो खालामनानै होनो हायाब्ला आं बेबायदि पार्टियाव थानानै मा खामानि मावगोन आरो बिथांमोननि खाथियाव मा मोखां लानानै थांगोन नङा होमबा बाथ्राया बे जाहैबाय तो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय जोंबो रियलाइज जाबाय बर' हारिनि जे बिटिसिनि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय